कैसे हाथाय फोर बारख'होजोबदोंलै नोङो दाखिनिखौ दाखिनि खारदों दाखिनिखौ दाखिनि खारखादों दाखिनिनो खारखादों इखौहाय आरो लानो थोनायखाय आं गोदान लाफिनदों एसे मोजां सोंदोलै न'टा जाबावगोन मारै बुथारनायखौ सोंगोरा दा गथ'खौ मा दायाव बुथारखो नोङो जेनेबा बार बुथारा नोङो बे गोरलैफोरा मा देलाय खोन्थालाय मोजां मा खारनाव लिंबोनानै मा खारनाव सिथागोन दे बुं दे खोनासै आंबो थैखा मुलि लोंहैदों आङो न'आव थांनानै आंबो थैनो खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' रायजोफोर दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव गसंफैनायनि मेन जाहोनानो जाहैबाय आङो नैबे भिडिअखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों बे भिडिअआ आंनि साननाय मथेब्ला चिरां ओनसोलनिफ्रायनो फैदों नामा होननानैहाय आं सानो दिनैसिमबो आं डिटेल्सखौ मिथियाखै आं बे भिडिअखौ होआबो होननानै सानदोंमोन नाथाय ससियेल मिडियायावहाय गोबांथार भाइरेल जागासिनो दङ बेखायनो आंबो एसेसो बुंदेरनानै होनोसै साननानैहाय दिनैहाय गसंफैनाय जाबाय नोंसोरजों आङो बेखौनो टपिक लानानै फैदों जे नैबे आइजोआ सासे फिसा गोनांखा हौवानावसो हाबा जाफैदों होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों दा जाय गथ'खौहाय बे आइजोआ बुथारदों बे आइजोआ बै हौवानिसो फिसा जाय हौवाया बे आइजोखौहाय गारनानै खारदों गुबुन हिनजाव लाहैदों बिनिसो फिसा बे बुथार जानाया नाथाय बे गथ'खौ मानो बुथारखो बेथ' नामुमकिनथार सम्भबथ' नंथाराना बेबायदि बुथारनायनि सासे मानसिखौहाय एसेबां नायगार बुथारनो हानाय माबायदि आखुनि आइजो जागोन बेलाय माबायदि गोसोनि मानसि जागोन बियो अब्ला बेबायदि मानसिया संसाराव थांनानै थानायनि जेबो मोन्थाय गैया नोंसोरो आयेनखौहाय बजबनानै दाला बेखौहाय हाजासे जेलावहाय गारनानै दोन उदां अख्राङावहाय बेरायनानैहाय संसारावहाय समाजजों गोरोबनानैहाय रायजो जानो थाखाय बेबायदि मानसिया मोन्थाय गैया बेखौहाय जेलानो साजा होखागोन सिगांनि समावहाय मानसि बुथारग्रा मानसिया डाइरेक्ट आयेन मथे फासि जायोमोन नाथाय दिनैनि समावहाय बेफोरबायदियाबो फासियाव थाङा अब्लाबो आं सिदा खोथा बुंखायो रायजोफ्रा बेखौहाय आयेनखौ बजबनानै दाला बेनिखायनो हाजासे जेलावहाय हर सासे बिमाया गावनि जोनोम होनाय गथ'खौहाय माब्लाबाबो नायगार बुथारनो हाया रायजोफोर बिमा बाथुलासो बुथारनो हायो बिमा बाथुलासो नायगार सिथारो जेरै जोङो सल'बाथायाव दङ सल'बाथा नङा बियो सल' माने जानानै थांनाय जाथायखा जेरै जोङो ओरैहाय फारसेथिं तिजिमलाफोरखौहाय जोङो फरायनानै नायोब्ला जों मिथियो तिजिमलायावहाय बिमा बाथुला गावनि फिसा बाथुलखौहाय माबायदि नासयनानै सिथारा बेवहाय जोङो मिथियो आरो लोगोसे जोङो जोंनि बर'निनो बिर जोहोलाव बिर दैमालुखौबो सोर सिथारदों बेखौबो बिमा बाथुलानो खोमायाव सेहा लुथेनानैहाय बुथारदों दा बेबायदिनो जोंनि बर'नि गेजेरावहाय बिमा बाथुल महरै गसंनानै फैनाया जोबोद खैफोद गोनां रायजोफोर बेनिखायनो आं बुंदों बेबायदि मानसिखौहाय समाजावहाय उदां बेरायनानै जानो थाखाय सुबिदा माब्लाबाबो दा बियो बुथारखाबाय थैनानै थांखाबायना मानसियाथ' थैखाबाय बेनिखायनो बेखौहाय आरोबाव जाहाथे बेबायदि खामानि मावनो हायै बायदि बेखौ जेलावहाय गारनानै दोनहर आं दासिमबो बे जानाय घटनानि जायगाखौ मोनथियाखै बबे जायगानि थेवबो आङो गोसोआव दुखु मोननानै बे भिडिअखौहाय नोंसोरनि सिगाङावहाय लाबोनाय जादों रायजोफोर नंखाय नंदोंब्ला नैबे ओरैजोंनि अडिअखौहाय खोनासं ओमफ्राय ओरैथ' भिडिअ दंखायो मानसियानो दंखायो ओरैहाय
आरो बे मानसिखौहाय गारनानै खारग्रा हौवा आरो लोगोसे बे बुथारग्रानि बिमा यानिखि बुथारजाग्रानि बिबै बिसोरखौबो हमनानै एसे रायजोआ साजा होनांगौ बियो आंनि रिक्वेस्टखा रायजोफोर मानोना बेबायदि मानसिखौहाय माब्लाबाबो समाजाव एसेबां उदाङै बेरायनानैहाय जानो सुबिदा होनो नाङा समाजनिफ्राय बाहेरा खालामनांगौ बिदि मानसिखौहाय इयुनावहाय जाथायफ्रा आरोबाव देरसिन जायो बायदि स' रायजोफ्रा मा बुजिखो नोंथांमोननिब्ला बेबायदि मानसिखौहाय मा खालामनांगौ मा खालामनाया मोजां नोंसोरो मा सानदों कमेन्टआव फोरमायहरब्लानो जाबाय दानिया रायजोफोर जोङो ओरै फैदो नै बेयावहाय दैलामबारियाव ना बालाबारियावहाय माखासे जाथाय जादों बेयावहाय सासे बिमाया गावनि फिसाजोखौहाय लावथिजों होसोनानै बुदोंमोन आं भिडिअखौ होआखै माथ्र आं नोंथांमोननोहाय पिक्सारखौल' दिन्थिदों नाथाय बे जाथाया मा जामारनायमोन आं मोनथिया नाथाय आङो दाख्लैनिफ्रायनो स्टाडि खालामदों नायबाय थादों बे भिडिअआ मा जामारदों मानो बेबायदि फोथारबारियावहाय होसोनानै गावनि फिसाखौहाय बुदों जाथाया मा बेखौसो आं सानबाय थादोंमोन दा सोरबा सोरबाया बुङो मोनदों बले इउटुबाव होयो मोनदों बले फेसबुकाव होयो ना नाथाय जायफ्रा सिगांनिफ्रायनो भाइरेल होगासिनो दंखायो भिडिअ बानायगासिनो दंखायो बिसोरखौसो हगारजेनग्रा मानसिखौसो हमनांगौ बेयावहाय सासे आइजोखौहाय बुनायाव सासे सिख्ला मानसिखौ बुनायाव बै मानसिया मानो भिडिअ खालामनानै ससियेल मिडियायावहाय भाइरेल खालामनानै होआ दा बाथ्राया मा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे खोनासं अब्लानो बुजिगोन अब्ला फै जोङो नैबे जि सिख्लाया बुजादों बे बुजानाय सिख्लानि आरो बेखौहाय गोसोथोग्रा आरो बिनि बुग्रा जि सिख्ला बिनि बिमा फिसा आरो बिजामादै जागोन आन्दासावहाय बिजामादै जागोन ना हिनजाव गोनांखादै हाबा जाखानाय खोमा बे सिख्लानि बिमा बुंनाय बायदिब्ला नोंसोर मोजां खोनासं अब्ला बुजिगोन आं अडिअखौहाय हगारना होनोसै बेजों आंखौ फिजिकेल जायाखै सानदों नामा दिगदार दं आंनि फिसाखौ बेबायदि दाखालाम नों आखल मोजांबा नों मानो बिदि मालायनि न'आव फैनानै आंनि देरा गिजि न'आव फैनानै नोंहा मानो बिदि रायलायफैनो मोननांगौ मानो फैनो मोननांगौ आं नोंनो मोनसे मोजां खोथा खोन्थानो दे बेनाव दाख्लै समाव गथ' दंमोन आरोना 1.5 मासनि ओमफ्राय दाख्लै समाव ओमफ्रायो बेनाव मोजां सों ओमफ्रायो आं बेनो जुदि अननानै आं मुलि होफैयामोनबा बे मा खालामगौमोन माबे समाव माथो आंलाय जानाय नुगासिनोलाय माबोरैहाय नुखो नोंलाय दाख्लै ए नों बेबायदि बांसावनो नोङो बेबायदि खालामदों बांसावनो आंनाव फुल प्रुफ दङ नों माबा दस्राजों हाबा जा नों बेबायदि नों हिनजावबो दंखायोदां जोंनाव नोङो आंनावलाय माने हिनजाव थानाव हिनजाव दंथारो नोंनाव आं वाट्सएपआव हरनो दे नायदो आंनाव फुल प्रुफ दं खोनाबाय खेबथा आरो बेबायदि खोथा बायबावबा आरो बेबायदि खालामबावबा दिगदार दंसै नोङो मिथिबाय आं नोंसिनि जाथि बंस'नि साफा मोनथियो जोंसो खोनाबाय नों बेबायदि फिसाजोनि आखलखौ रोंदों नोंलाय सोर फोरोंदों नोंखौलाय फिसाजोनि आखलखौ नों एसेबां लाखोमादों ना आं नंगौना नङा जाथि खुरमानो खोन्थाजोब्बाय आं दे साला नोङो जाथि खुरमानि मान सनमान सानलायदों ओमफ्राय एसेबो सानाखै खालामदों माला ओंखारफेरनो मोना बेलाय माला ओंखारा बबेहाय थाङा बेलाय आंनो फैयो माथो न'आवनो आंनो नुगासिनो नों जानला माला खोथा बुंदों दा आंनो न'आवनो फैयो माथो आल्लाह बे मोनायाव सैमा सोरखौ मायो नोंहा लायनानै ला नों आंजों दारायल' आं फिसाजों दारायला आहा दिगदार दं स्कुलाव माबाफोर खालामाबाबो नोंखौ जानला मानला खोथा बाहायगासिनो बियो मेला फैबाय आं 40 बारसो फैबाय फैनाया लज्जा गैया बे साला सेंग्रा रोंदोंना रोङाखै साल'बो रोंगोना रोङाथाय मोजां खोन्थाबाबो फोथाया आरो मा होनबावनो बेसे गिदिरनि फिसा नोंलाय एथ' बिदि खोथा बाहायनो बिसो खोथा नङालै आं मोजांसो खोन्थादों
मोजां खोन्थाबो माथो जेबोखौ मिथिया फोथायानो खेरखौ अब्ला रायजोफोर जों गासैखौबो खोनाबायना बेबायदि मुगैथाव खामानि जोंनि बर'फोरनि गेजेराव जागासिनो दङ बेनिखायनो बेफोरनिफ्राय गोजानाव थानोब्ला आरो बेखौ माबोरै जों गोजान खालामनो हागोन बिनि माबा मोनसे सरकारा राहा लायोब्ला मोजां जागोन होननानैहाय आं सानो गोजोन्थों जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा अननाय आरो खुलुमनाय बावहरनानै आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि